खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आंनि मोदै। खन्थाइखौ लिरदों बिसाल बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गहाबाबो गनांबाय आंनि मोदैया दिनै नोंनि थाखाय, मानोना नों आंखौ नागारनानै सोरजोंबा हाबानि रादाय खाहैबाय। अब्ला आं नोंखौ बोरै बावगारनानै थानो? मेगनाव मोदै लाना थानायनि अनगा सानै सानै गाबफ्लांबाय थायो आं। नों आंनो होलांनाय रादायखौ सानना मानोथो मोजां मोनामोन नों आंखौ? साननैसोनि थाखाय आरो आंबो फोथायनानै लादोंमोन नोंखौ अराय समनि थाखाय, आरो नोंनो बुंदोंमोन आंखौ नोंनो आंनि अराय समनि होनना। नाथाय आं बैफोरखौ बोरै बावगारनानै थानो सना? एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।